हेलो लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो बरायहरबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं होनना लोगोफोर आं दा भिडिअ लाबोनायनि मोनसे फिसा जाहोनानो जाहैबाय आंहा बे गोदोनायाव नानि सु नांथादों लोगोफोर नानि सु नांथानाया दा मा जाब्ला मोजां जागोन सोरबा मोनथियोबा खोन्थाहरनाय लोगोफोर आं दासिमहालागै आं डक्टरनि खाथियाव थाङाखै डक्टर देखायहैयाखै आं न'आवनो थांगोन नामा होनना नेबाय थादोंमोन नाथायबा थाङाखै दिनै साननै सानथाम जाफैबाय सोरबाफोर मोनथियोबा खोन्थाहरनाय लोगोफोर जोंहा गराय फाख्रि मुंनि मुभिया फैबाय गराय फाख्रि मुंनि मुभिया फार्स्ट श'आ क'क्राझाराव जाफैबाय लोगोफोर गासैबो नायनो हासिगोन बे गराय फाख्रि मुभिनि सोमोन्दै जोंहा हेलेना सिस्टारा मा बुंदों एसे नायलांनो हागोन लोगोफोर गोल्ड सिनेमा क'क्राझाराव फार्स्ट डे फार्स्ट श' गराय फाख्रिनि आरो बेयाव फैदों जोंनि गराय फाख्रिनि टीम गासिबो जोङो थारैनो जोबोद मोजां मोनदों मानो होनबा गोबां रायजोफोरानो फैदों गोजान गोजाननिफ्रायबो फैदों नायफैदों जोंनि सिनेमाखौ अनसायफैदों गराय फाख्रिखौ बेनिखायनो जोबोद गोजोननाय मोनदों गराय फाख्रियाव नोंथांनि रला माबायदि आंनि रला जाहैबाय सिम्पल रल माने जेन्डार इकुवेलिटिनि नैबे सिनेमायाव जेनेबा जेबो नेगेटिभ बेबायदि नङा बाट देन जों माबायदिहाय बिकज गराय फाख्रि नेम इटसेल्फ सासे ससाइटियाव जायखौ माने मानसिफोरा जायखौ माने बुङो जे माने नांलायग्रा बा नेगेटिभ बायदि सानो खिन्थु गराय फाख्रिया बै आइजोआ जायो जाय आइजोआ माने गावनि स्टेन्ड लानो हायो बा गावनि स्टेन्डनि थाखाय नांलायो बा गावनि स्टेन्डखौ लानो थाखाय ससाइटिजों गोरोबि एसे थायो बेखौनो गराय फाख्रि होननानै रिसेम्बल खालामनाय जादों थ' बै गराय फाख्रि जों गासैबो बे सिनेमायाव जेसेबां दं गासैबो जों गराय फाख्रि आरो बे गराय फाख्रिनिनो आंबो सासे गराय फाख्रि सावथुनाव रावबो हौवा मानसिनि रलखौ औ बेनो मोनसे जोंनि बयबो सोङो बे कुइसनखौ बेनो मोनसे जोंनि सावथुननि जाय सावथुनखौ जोंनि सावथुनखौ आरो बांसिन समायना खालामदों बेखौनो होनो गोबाङानो फिडबेक मोननानै आंबो बुंदों जे मोनसे बे एक्सपेरिमेन्टेल बायदिमोन रजनी मेमनि जोंनि डाइरेक्टर स्क्रिप्ट राइटारनि उइदाउट माने रावबो मेल केरेक्टार गैयाबासिनो उइदाउट मेल केरेक्टारनि एपियारेन्स गैयाबासिनो बे सावथुनखौ बानायनो हायोबा माबायदि जायो बे मोनसे एक्सपेरिमेन्टेलमोन आरो बे क्लिक खालायदों इण्डियायाव बे फार्स्ट मुभि जेरावहाय बे सावथुनाव रावबो हौवाफोरखौ नुनो मोनाखै आसा खालामो रायजोफोरा जाय बिथांमोना नायाखै नायफै आरो माबायदिहाय बे हौवाफोर गैयालासिनो बे सावथुनखौ बानायदों आरो एन्टायार सिनेमाखौ नुबा ओरैबायदिबो मोननाय नङा जे बेयाव रावबो हौवाफोर गैया माने गैयाबो खिन्थु दं बायदिबो मोनो बे सावथुनखौ बयबो नायफै अनसायफै दिनै जायफोरा नायफैबाय रोजा रोजा साबायखर बेवहाय हौवा फावगिरिफोरखौ नुवाखै जों गासिबो हिनजावफोरजोब आइजो माहारिजोब दा बेयाव माने वमेन इम्पावारमेन्ट बा आइजोफोरखौ बोरै सामाजिक भाबै माखासे आइजोफ्रा जे माबा मोनो समाजनि जे प्रब्लेम बा न'खर बेंनायाव गामि बेंनायाव ओनसोल बेंनायाव माबायदि समाजनि नियम निथि बा माखासे जेंना जेंसिजों बोरै सन्मुखीन जायो बेखौ बे मुभियाव जों नुनो थांदों आरो एक्सिलेन्ट एक्टिंफ्रा आरो जोबोद गोजोननाय मोनदों नायनानै फेमिलिनो उपभग खालामनानै आरो रायजोफोरखौ खावलायो माने जाहाथे मुभिखौ बयबो उपभग खालामफै नायफै जोबोद गोजोननाय मोनगोन आरो जोङो प्रब्लेम जायोब्ला माबोरै हेन्डेल बा टेकेल खालामनांगौ प्रब्लेम्सफोरखौ बिनिबो मोनसे माने सलुसन नुदों आरोखि बे मुभियाव थ' नायनो मोननानै दिनैहाय जोबोद गोजोननाय मोनदों थ' थेंक्स टु माने डिरेक्टर प्रडिउसार आरो আৰু আমাৰ মাজত বহুত মানে মনত কাৰোবাৰ দুখ আছে কাৰোবাৰ বেদনা আছে এই মুভিত বহুত ভাল কৰি শ্ব' কৰিছে কি আমাৰ মনৰ কিবাটো আমাৰ মনত যে কিবা আছে এটা দুখ চিন্স পাষ্ট কনফ্লিক্টত এইটো কেনেকৈ আমাৰ ডেইলি লাইফত কিবা কৰে মানে ত' সেই মুভিত বহুত ভালকৈ দেখাইছে কি আমি কেনেকৈ আমাৰ জেগাত হিলিং আনিব লাগে আমাৰ মনত পিচটো কেনেকৈ আনিব লাগে পিচ অলৰেডি আহিছে কিন্তু মনৰ যে পিচটো কেনেকৈ আনিব লাগে এই মুভিত বহুত ভাল কৰি দেখুৱাইছে আৰু আমাৰ সমাজত যে জেণ্ডাৰ বেছ কিবা হয় মানে ডিছক্ৰিমিনেশ্যন বা কনফ্লিক্ট হয় মানে মই এটা চিন চাইছিলোঁ মানে চাইকেল মানে যেতিয়া চলাইছিলে
মোৰ ওচৰত যোনে বহিছিলে ই ক'ল কি কি ল'ৰা নিচিনা চাইকেল চলাই চ' চিন্স ৱেন চাইকেল হেজ চিন্স ৱেন চাইকেল হেভ জেণ্ডাৰ আমি সৰু সৰু বস্তু আমি ডেইলি চাওঁ আমি যেতিয়া ফিল্মত চাইছোঁ তাতেও মানে চাইকেল লৈ মানে মেল ফিমেল কৰিছে মানে সৰু সৰু বস্তু আমাৰ সমাজত আছে যোনে আমাৰ সমাজত মানে আমাৰ ডেভেলপমেণ্টটো